आंखौ अनजालि दोनखारलां दिनि रावबो नुस'यैयाव वेलकाम टू माय यूट्यूब चैनल बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव फिसाय गोनांखा हिन्जाव गोनांखा गथ' गथाय जेव जेव गोनांखा बेबायदिनो गोजान गोजान बिदेशियाव दोनखारनो थाखाय टारगेट लानायफोरनि थाखाय बोथोरा खम जारला जादों समझ रहे हो नोंथांमोनाथ' नुखादों ससियेल मीडियानि गेजेराव बेबायदिनो दानख्लाब सिख्लाब खालामलाबायनायखौ छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए दा बिसिनि थाखाय बोथोरा खम जारला लोगोफोर दा सानदों आङो ओइबार बेबायदिनो एसे खमायनायसै बायदि मोनदों आङो ससियेल मीडियाफ्राव बेबायदिनो अखा नायब्लानो मबाइल बोलाब्लानो बाबा फैफिनदो मामि फैफिनदो जोंखौ गारनानै मानो आलाय आथानि गालांखो दा ओरैबायदि नुखायोमोन दा एक्चुअली एसे खमायनायसै बायदि मोनदों आङो बेबायदिनो गोबांथार जायगाफ्राव टारगेट लानानै दङब्ला एसे टारगेटफोरखौहाय डेटफोरखौहाय पस्टपन खालामलायबाय बायदि मोनदों आङो लाने पीछा नागारा ओ मानसिया फावसायबाय बायदि दोनखारजायो खाथि खाथिफ्रावबो ओरै जोंनिफ्राय ओरै चिराङाव दोनखारनो गोसोब्लाबो ओरै बङाइगाव बायदियाव दोनखारनो हायोना दा लोगोफोर कमेन्ट खालामदो सोरनिबा गामि साखाथिफ्रावबो नोंथांमोना एसे एनै मोनामनानै दंब्ला कमेन्ट खालामनो हागोन दा बोथोराथ' डेन्जारखा गोजानफ्राव थांनायनि नंखाया साबधान रं नाम्बार दोनखारग्राफोर नङाब्ला नोंथांमोनाबो बैयाव गोग्लैहैसनबायोब्ला सेस बोरैहाय नोंथांमोना गोदान दोनखारनो ना मानो सेस ओरैबायदि जागोन आरोखि दा बेनिखायनो आं खावलायहरनाय थाबाय दा जेथुनाखि रं नाम्बार दोनखारनो थाखाय टारगेट लादों नोंथांमोना निस्सय बे टारगेटफोरखौहाय खाटाम खालामदो आरोखि दा जेथुनाखि सिगांहाय दोनखारनानै थाहैनाय बिसोरबोथ' न'आव फैफिननो खम गोसोखांबाय बियो सोरबा गथ'खौ गोसोखांबाय सोरबा गावनि हिन्जाव गालांनायखौ गोसोखांबाय सोरबा बेबायदिनो गावनि फिसाय गालांनायखौ गोसोखांबाय खम गोसोखांनानै दं बियो फैफिननोबोथ' हाया मानो होनना बुङोब्ला बोथोरा गरम एसे गिनांगौ दा बेनिखायनो लाब गैयालाय लोगोफोर गोदान लाना खारनायनिबो अरे कहना क्या चाहते हो एक्चुअली गस्लाखौ नोङो बायनानै गानोब्ला बेलेगखौ नुयोब्ला ओरैबायदि बेखौबो हामजायो बेबो बि सिस्टेमसो खामानि गैया गोजाननि हाजोखौ गोजाननिफ्राय नायहरब्ला जेरै समायना नुयो थिग बेबायदिनो हिन्जाव दोनखारनायाबो बेबायदिनो लोगोफोर मारो मुझे मारो दा बेनिखायनो लाब गैया लोगोफोर ओंखायनो गावबा गावनि न'नि हिन्जावजोंनो ओरैबायदि इन्टारेस्टिं संसार जाबाय थानायानो बेस्ट दा आं खावलायदों आरोखि ना जेसेबांनाखि गोदान लानानै खारनो थाखाय टारगेट लानाय नोंथांमोन दा नोंथांमोनहा बेफोरखौ गासैखौबो केन्सेल खालामदो गावबा गावनि हिन्जाव एबा फिसायफोरजोंनो ओरैबायदि अनलायनानै रुजु रुमु संसार जाफिनदो आरोना दा आङो बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै दोनथ'नाय जाबाय बाय बायसै नोंथांमोनहा दुखु मोनब्लाबो गाज्रि मोननाङा दे इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।